हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा सावरायनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेइलावबो नुबाय जानो हागौ, नामावबो नुबाय जानो हागौ एबा टाइटेलाव। दा बे जाहैबाय जोंनि गोबांनिनो गोसोआव साननाय गोनो गोथो, जायखौ ससियेल मिडियायाव सावरायनायबो नुनो मोननाय जादों। गोदोनिफ्रायनो रायलायबोयोमोन, नाथाय बेखौ दाखालि सासे लोगोआ पस्ट होनायाव बेयाव सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव फिन बेखौनो नोंथांमोनजोंबो बेयाव सावरायनो नागिरदों। बे जादों जे जों मानसिफोरा एबा जिबिफोरानो जा मानसियानो जा जानो थाखाय थांना थायो ना थांनानै थानो थाखाय जायो, बे बाथ्रायाव गोबाङानो कनफिउजन जाना दङ। दा बिनि सायाव नोंथांमोननि थाखाय आंनिफ्राय बेयाव क्लियारिफिकेसन होनो नागिरदों एबा आंनिफ्राय बबेया थार जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन आरो नोंथांमोनाबो नायबिजिरनानै नाय। दा बे जाहैबाय जानो थाखाय थांना थाया, थांनानै थानो थाखायसो जायो। बे मोनसे गेदेरथार बाथ्रा। मालाबाबो बियो जानो थाखाय थांनानै थाया, रावबो थांनानै थानो थाखायसो जायो। मानो होनबा जानानैसो थांनानै थायो, थांनानै थानानै जाया, जानानैसो थांनानै थागोन। दा बेखौ नों आं मानसिया सा साज्रां जोङो रायलायनाय समाव सानोबा ओरैबो एखे बादि मोनो, नाथाय जोङो बेखौ जेलाना मोजाङै एसे साननानै नायो बेखौ रोखा खालामनो हागोन आरो बेनि थाखाय एगजामपोलफोर मोननै लानो नांगोन आरो। दा बे एगजामपोल मोननै लानायनि थाखाय नोंथांमोननो बाहाय फारि फारियै पइन्ट हिसाबै लानानै थांनो नागिरदों। दा बाहाय नुगोन जोङो फार्स्टआव नुगोन थांनानै थानो थाखाय जोङो जागोन, मानो होनबा जानानैसो थांनानै थायो, नाथाय रावबो जायालासे थांना थानो हाया। बेनिफ्राय जानानैसो देरो लावो एबा बारायो। उन्दैनिफ्राय गिदिर जाबोनाया जानानैसो जाबोयो एबा आरो बियो उन्दैनिफ्राय गिदिर जाबोनो थाखाय मा खालामो, थांनानै थानो थाखाय जाबोयो। थ' बेनिफ्राय मानसिनि खोथाखौल' बेयाव सानबा जाया, गुबुनफोरखौबो जोङो नायनांगोन। थांनानै थानो थाखायनो जायो, जेरै फांसे बिफाङा थांनानै थानो थाखायनो आदार नागिरनानै जायो, नाथाय बेयाव थांनानै थानो थाखाय आदार गैयाब्ला बियो रानलांगोन। बिफां फांसेया जेरैहाय रानलाङो, थिग बेबायदिनो जोंबो आदार गैयाबा थैलांगोन। बेखायनो थांनानै थानो थाखाय जाथारगोन, माबा नङा माबा मोनसे जाथारगोन। दा बे जेरै गुबुन बबेबा मोनसे जुबा एबा जिबिया गावनि नंगुबै खाजाया थांनानै थानो थाखाय जायखौ जाबाय थाबोदोंमोन बे गैयाब्लाबो, नाथाय बियो गुबुन आदारखौबाबो सोलायनानै थांनांगौनि थाखायनो जागोन। बेखायनो बियो थांनानै थानो थाखायनो जानाय जायो। जेरैहाय जों सासे मानसिया बबेबा मोनसे हाग्रायाव जोङो ओंखाम जानानै थांनानै थायो बयबो। एक्सुवेलि जोंनि ओनसोलाव इन्डिया हिसाबै जों हमनानै लाबाय, दा जोङो गावबागाव मानसिनि आदारखौ जायो, नाथाय हाग्रायाव थाहैनाय समाव बियो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय एबा थांनानै थानो थाखायनो बियो हाग्रानि बायदिसिना बेसादखौ जानानै थांनानै थानो गोनां जागोन, जिउखौ रैखा खालामनो थाखाय। दा अब्ला बियो थांनानै थानो थाखाय जाखो ना जानो थाखाय थांनानै थाखो? दा बे मोनसे नोंसिनाव फार्स्टआवनो जोबोद गिदिर क्लियार खालामबाय जानो हागौ। दा बेनिफ्राय थांनानै थानो थाखायनो एबा थांनानै थानो थाखाय आदार बुथुमनांगौनि थाखायनो मानसिया गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावो। दा जेरैहाय बेयावनो सोरबाया मोजां, सोरबाया गाज्रि, सोरबाया साख्रि, सोरबाया फालांगि एबा सोरबाया सिखाव, सोरबाया सादु खामानि मावनो गोनां जायो। मानो होनबा बियो थांनानै थानो थाखाय आदार बुथुमनो गोनां जागोन। दा बिनि थाखाय बिथाङा बेखौ खालामगोन। दा बेखायनो बेबो मोनसे गेदेरथार पइन्ट। आरो फार्स्टथिं जाय बेनि मोनसे अनगायैबो मोनसे बिदिन्थि दंबावो, जेरै बेरामि एबा रोगि। बिनि सायावबो नोंथांमोना बिदिन्थि लानो हागोन। सासे रोगिया गाव थांनांगौनि थाखायनो बे आदारखौ बासिनांदों एबा आदारखौ बासिनानै जानो गोनां जादों। दा बे मोनसे, जुदि थांनानै थानो गोसो गैयामोनब्ला बा जानानै थानो गोसो गैयामोनब्ला बियो बिदि खालामनाय नङामोन। फार्स्टथिं नङाबा बियो सासे मानसिया थांनांगौनि थाखायनो एबा बबेबा मोनसे जिबिया थांनांगौनि थाखायनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय माखौबा जानाङाबाबो जाथारनांगौ जानानै फैगोन, मोनजायाबाबो जानांगौ जानानै फैगोन, जानो हायाबाबो। दा बेबायदि मोनसे। दा बेफोरनो, नाथाय बिनि गेजेराव फंसे बाथ्रायाबो बेनो, बे मुलुगाव जानो थाखाय थांना थाग्राबो थायो एबा दङ। गैद्रायै नङा, दङ, नाथाय बिसोरनि बेसेना जोबोद एसेल'। बे जायफोरा जानो थाखाय थांना थायो बिसोरो। दा बेफोरबायदि सुबुङाबो गैया नङा, दङ, थागोन, आरो नाथाय बिसोरो गोबां नङा, एसेल'। आरो सरासनस्रा हिसाबै एसे मानसि हिसाबै बेखौ लानाय जाया। मानसि हिसाबै जों लागोन एबा जिबि हिसाबै जों लागोन, थांनानै थानो थाखाय जायो बेखौ जों लागोन। नाथाय जानो थाखाय थांनानै थानो बेखौ जों लानाय नङा, मानो होनबा बियो बबेबा मोनसे थाखोसे मानसिनि थाखायल' बियो, नाथाय बियो सरासनस्रा मानसिनियाव नङा।
दा बेनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो क्लियार खालामनायमोन। नोंथांमोनाबो साननानै नाय, बुंनायखौ बिजिरनानै नायबानो जाबाय, बुजिनो हागोन। गोजोन्थों।